बेसेसो नायनाय नोङो फिल्मखौ मैया मोजांब्रा फिल्मानो बेयो माइ माखासे सोमजोब्बाय नालाय बारबो अराया बारो ने अ नाय बेसेबां गुसु बार बारदों मोजां खर'आ फ्रेस जायोब्ला बिदिबाथाय रावबो सासे लाइफआव फैदो फैयाखै नामा रावबो सासे फैयाखै माथो फाग्लासो दहायसो बिराद फैहांबायमोन जाफ्रा जाफ्रि दहायसो फैलाबायदोंमोन नों ओंखाम जानो नागिरनायाव मा भिडिअ नामा ओरैनो थाबाय प्ले खालामाखै आं 1 2 3 गो सोर सोर दंब्रा गैया बारा सासे गैया दसे बारखौ लालायनोसै बिदि हाग्रा थानांगौ आरोना जिराय बुरै जायो आफा बोराइ बाथौ आफा इसोर ओमफ्राय मा ओंख्रि जानायलै गैया माथो रावबो